Ini dasar mosaनानै थांबाय मिस लीना ब्रह्मनि मोसानायखौ मोजां मोननानै श्री उत्तम ब्रह्मआ 10 रां बान्था होदों दा बिथांखौ आङो जौसाङाव फैनानै लांफैनो थाखाय खावलायनाय जाबाय दा बेनि उनाव दङ जोंहा मिस रैखामणि ब्रह्म दा बिथांखौबो आङो थाबैनो जौसाङाव फैनानै रैखामणि ओरै फै ओरै थिग ओइ मिस लीना ब्रह्मनि मोसानायखौ मोजां मोननानै लालमाथि गामिनि रंजालि महिला आफादनि मुस्रिमा श्रीमला ब्रह्मआ 50 रां बान्था होदों लांफैनो हासिगौ